अनजिमा मा सानखो नोङो मानो सिरि थादों? जेबो सानाखै टनि। बुंदो आंखौ मानो लेंहरामोन? अनजिमा नों आंखौ जोबोद रागा जोंबाय नङासै? नों आंखौ गाज्रि मोनबायना? टनि आं नोंखौ रागा जायाखै आरो नोंखौ गाज्रि मोनाखै। नाथाय टनि आं नोंनि साननाय बायदि जाफुंहोनो हानाय नङा टनि। अनजिमा आं मिथिगौ नों आंखौ मालाबाबो गनायना लानो हानाय नङा आरो आं बेखौबो मिथिगौ नों आंखौ मानो थाखाय गनायना लानो हाया आरो नों आंजों मानो जानो हाया। टनि नों आंखौ गनायना लानो हाया होननानै माबोरै मिथिखो? नों आंखौ जानो हाया होननानै आंनि गोसोखौ माबोरै हमदांनो हाखो टनि? अनजिमा आंनि गोसोआ जोबोर बोदोर अनजिमा। आं मोजां मोननोबो रोंगौ आरो बुजिनोबो हागौ सोरनि गोसोआ माबायदि जादों सोर मानि थाखाय मा जादों आं गासैखौबो हमनो हायो अनजिमा। टनि नों दिनै मा जादों आरो नोंनि बाथ्राया दिनै मानो गोमोथाव गोमोथाव? नों मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों टनि? माखौ लानानै बुंदों नोङो? मा हमनो हादों? अनजिमा आं मालायनि सुखुआव दुखु होनो साना अनजिमा। टनि नों बाथ्राफोरखौ मानो हमथा हमथा बुंदों टनि? मानो बेखेवनानै फोरमायाखै? नों मा सानदों? नों मा बुंनो नागिरदों? आं जेबो हमनो हायाखै टनि। आं जेबो बुजिना मोनाखै। अनजिमा नों आंनि मोजां मोननायखौ गनायना लानो हामानाय नङाना अनजिमा? नों आंखौ गनायना लानो हामानाय नङा टनि। आं नोंखौ आंगोनि लोगो बायदिसो सानो आरो नोंखौ लोगो साननासो फोथायो टनि। नाथाय आं नोंखौ मोजां मोना आरो नोंनि मोजां मोननायखौबो आं गनायना लानो हानाय नङा टनि। नोंगौ अनजिमा नों आंखौ मालाबाबो गनायना लानो हाखानाय नङा आरो नों आंनि अननायखौ मालाबाबो बोजबना लानो हाखानाय नङा मानोना बिकिया नोंखौ मोजां मोनो आरो नोंबो बिकिखौ मोजां मोनो। बेनिखायनो नोङो आंखौ गनायना लानो हायाखै अनजिमा। आं हमनो हाबाय आं बुजिबाय अनजिमा। टनि नों गोरोन्थि सानदों आंखौ। नों जोबोद गोरोन्थि सानदों। आं सानाखैमोनदि नों आंनि सायाव बेफोरबायदि एफाग्राब गाज्रि सानगोन होननानै। टनि आं दिनैसिमबो रावनोबो गोसो होफेराखै आरो रावखौबो मोजां मोनफेराखै। आं बिकिखौ मोजां मोना टनि आरो बिकियाबो आंखौ मोजां मोना आरो जों सानैजों मालाबाबो मोजां मोनलायनायनि बाथ्रा रायज्लायफेराखै। बेबो आंखौ बुङाखै आरो आंबो बेखौ बुङाखै। जों सानैजों लोगो बायदिसो थायो जेरै आं नोंखौ लोगो साननानै फोथायनानै दंमोन बिब्दिनो आं बिकिखौबो लोगो सानना फोथायदों। नाथाय नों आंखौ गोरोन्थि सान। अनजिमा आं नोंखौ गोरोन्थि सानाखै अनजिमा। आं थार बाथ्राखौनो बुंदों आरो थार बाथ्राखौनो सानदों। टनि नों मानो नङि बाथ्राफोरखौ बुंलाबायनानै आंनि गोसोखौ बायग्लिहोनो नागिरदों टनि? नों आंनि गोसोखौ मानो बायग्लिहोनो सानदों? आं बिब्दि नङा टनि। नों साननाय बायदि नङा। आं बिकिखौ मालाबाबो मोजां मोनफेराखै टनि। नोंगौ अनजिमा नों बिकिखौ मोजां मोनाखैब्लाबो बिकिया नोंखौ मोजां मोनो अनजिमा। बिकिया नोंखौ जोबोर मोथो मोथो मोजां मोनो। टनि बिकिया आंखौ मोजां मोनो होननानै नों माबोरै बुंनो हाखो टनि? बिकिया आंखौ मोजां मोनो होननानै नों माबोरै साननो हाखो? मालाबाबो जानो हाया बिब्दि टनि। बे मालाबाबो जानो हाया। आं बुंनो हागौ अनजिमा बिकिया नोंखौ मोजां मोनो होननानै आरो बिकिया नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो अनजिमा। नाथाय बियो नोंनि सिगाङाव बुंनानै लानो हायाखै आरो बियो मालाबाबो बुंनानैबो लानो हाखानाय नङा अनजिमा। बिकिया नोंनिल' खोथा सानोसै नोंखौल' गोसोखांनोसै आरो नोंनि खोथा सानै सानैनो
गावनि देहाखौनो लोरबां खालामना लाबाय अनजिमा। बिकिनि देहाया दायो जोबोद लोरबां थासारियाव दङ। टुनि, नोंबो आंखौ मोजां मोनो आरो बिकियाबो आंखौ मोजां मोनो। नोंसोर सानैजों आंखौ रुगुं नुसुं मोनै लैथोआव लोरगि गैयै दिङाखौ फोजावहोनाय बायदि आंखौ फोजावहोनो सानबाय नामा टुनि? नोंसोर सानैनि अननायनि फिथिखिया आंनि गोरबोआव हाबना आंखौ सुख गैयै खालामजोब्बाय टुनि, आंखौ सुख गैयै खालामबाय। अनजिमा, सरि अनजिमा, नों आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ जोबोद गोरोन्थि सानफ्लांबाय। अनजिमा, आं नोंनि गोरबोनि खोथाखौ बुजिबाय अनजिमा, आरो नोंखौ आं दुखु होना सानासै। अनजिमा, दिनैनिफ्राय आं नोंजों गोजानाव थासिगोन अनजिमा, आंनिफ्राय जोबोद गोजानाव थासिगोन। आरो आं गावनि गोसोखौ बुरखायना लानो नाजानोसै। आंखौ निमाहा होदो अनजिमा। प्लिज अनजिमा, नों आंखौ निमाहा होदो। टुनि, सरि प्लिज अनजिमा, नों आंखौ निमाहा होगोन ना अनजिमा? प्लिज सरि अनजिमा, आइ एम रियेलि भेरि सरि। आं नोंखौ जोबोद गोरोन्थि सानफ्लांबाय अनजिमा, आं नोंखौ जोबोद गोरोन्थि सानफ्लांबाय। प्लिज आइ एम सरि अनजिमा, आइ एम सरि। जाबाय दे टुनि, आं नोंखौ निमाहा होबाय। थेंक इउ अनजिमा, नों आंखौ निमाहा होनायनि थाखाय। अनजिमा, थौदो थांसै।